जाय हान्जाया 70-75% नोङो भट शेयार मोनो बे दोलोजों आरो सोर फेर मारिबावनो हाबावनो नङा होमबा दिनै BPF हान्जाया रावजोंबो फेर मारिनो हाया बिथांमोना आरो सैथो बाथ्राखौनो हाग्रामा महिलारि बुंदों गावसोरखौसो आसि थुना लानाय जादों बेयाव खुनु आरो सोरबाया जोंजों फेर मारिनो हानाय NDA जों फेर मारिनो हानाय ट्रेक्टरनि सावगारिजों फेर मारिनो हानाय दिनैनि बे 1 नं क'क्राझार लकसभा समष्टियाव बेबायदि खुनु दोलो एबा बिजाथि गैया जों दिनैहाय NDA हिसाबै आरो UPPL हिसाबै जोङो दिनै न' हाबनानै गामि हाबनानै बेबायदि जोङो फोसावदिं खालामगासिनो दङ आरो बे फोसावदिंनायाव दिनैहाय नैबे देवस्रि खाथियाव थानाय 2 नं आइपुवालियाव दिनै जोङो बेयाव मेल खालामफैदों मिटिं खालामफैदों आरो बेयाव दिनैहाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै गोबां मानसिया बेयाव जगदान जाफैदों सामिल जाफैदों आं बिथांमोनखौ जोबोद बरायनाय होबाय आरो नैबे बिसायख'थिया दिनै NDA-नि थिंजाय बारा बारगोन आरो बेयाव खुनु गुबुन माबा मोनसे साननाय रायजो राजाया सानगोन होननानै जोङो नुवाखै रायजो राजाया NDA-नि फारसेसो सानगोन आरो NDA-नि ट्रेक्टरनि सावगारियाव बिथांमोना भट होगोन UPPL दोलो बा NDA-आ जुजिनांगौआनो गैला बे बिसायख'थियाव मिथिबायना जोङो हारसिङैनो एকক भाबैनो जोङो दिनैहाय 7 निफ्राय 8 लाख भट मोननो थांगासिनो दं 70 निफ्राय 75% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं थ' जाय दोलोआ जाय बिजाथिया जाय हान्जाया 70 निफ्राय 75% नोङो भट शेयार मोनो बे दोलोजों आरो सोर फेर मारिबावनो हाबावनो नङा होमबा दिनै BPF हान्जाया रावजोंबो फेर मारिनो हाया बिथांमोना आरो सैथो बाथ्राखौनो हाग्रामा महिलारि बुंदों गावसोरखौसो आसि थुना लानाय जादों बेयाव खुनु आरो सोरबाया जोंजों फेर मारिनो हानाय NDA-जों फेर मारिनो हानाय ट्रेक्टरनि सावगारिजों फेर मारिनो हानाय दिनैनि बे 1 नं क'क्राझार लकसभा समष्टियाव बेबायदि खुनु दोलो एबा बिजाथि गैया गावसिनि दोलोआवहाय फेक्टर नंगौ नङिया बिसायख'थि होनोबा नाम्बार गेम जायो जायहा नाम्बारा बारा मोनगोन बेसो दिनै देरहागोन बेखायनो जोङो माने मा होनगोन BPF-नि थाखाय बिथांमोनहा जेबो साननांगौ गैया जोंनि थाखाय जोंहाबो साननांगौ गैया मानोना जोङो रावनिबो हेंथायै नङा जोंहा जोंनि माबायै जोङो खामानि मावदों मानोना जोङो जिबायदि लेभेलाव दिनै खामानि मावदों बियो जों नुबाय जे 70 निफ्राय 75% भट शेयारखौ जों मोननो थांगासिनो दं बेखायनो जोङो बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों NDA हिसाबै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना रायजो राजाफ्रा होगोन आरो बे भट होनायाव जोङो गैयाब्लाबो 3 लाखनि डिफारेन्सआव जोङो देरहागोन जों नुबाय थादों जे चन्दन ब्रह्म बिथाङा दोलोआव हाबफैनाय लोगो लोगो बिथांमोननि माखासे दैदेनगिरि बा माखासे मददगिरिफोरा नोंथांमोननि दोलोआवहाय ज' फैबाय थानायखौ नुनो मोनो बेथ' जाखागोनानोखा मानोना सरकार दं दिनै जोंनि आखायाव खामानि मावनो हादों जों दिनैहाय जोंनि सरकारा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा थांनाय 17 बोसोराव जेबो बिथांखि लानो हायाखै जेबो मावनोनो हायाखै कारापसननि उनाव कारापसन खालामलांदों रायजो राजाफोरनि खाथियाव साफिनो हाथावथाव जेबो बिथांखिखौनो लानो हायाखै दिनै जोंनि सरकारा बायदिसिना बिथांखि लादों प्रमद बर' दैदेननाय सरकारा आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि दा बेजों दिनै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायाव मोनदों आरो गोजोननायजोंनो दिनै गावसिनि गोजोननायखौ भटनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायनो नागिरदों दा बेखायनो दिनैहाय जोंनि सरकारा खामानि मावदों नालाय बेखायनो दिनै सरकारजों फैफानो नागिरदों दिनै BPF-आ खामानि मावनो हायाखै दिनै रायजोजों निश्चय जोगार जागोन बिनि थाखायनो दिनै चन्दन ब्रह्मआबो दिनै जोंजों फैबाय चन्दन ब्रह्म बिथां फैनायजों लोगो लोगोनो दिनैहाय माने BPF-नि सिङाव बिथांमोननि सिङाव दिनै बारहुंखा बारदों आरो बे बारहुंखायाव BPF-आ जोबस्रांलांगोन बे सैथो खोथा आङो रायजो राजाखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायनो सानदों जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जाहाथे जोङो गोजोनखौ रैखा खालामनानै जोबोद आब्रुथियै जों भटखौ होयो सोरबाफोर बेबायदि दावराव दावसि खालामनो नागिरनाय गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय नुदोंबा जोङो सिदा आखायाव लानाङा बेखौ आयेन दङ आयेनजों निस्सय बेखौ खालामनायजों प्रसासननो जों खबर होनांगोन आरो बयबो जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जिथु बे गणतन्त्रनि उत्सब मोनसे बे उत्सब एबा फोरबोखौ जोङो फालिनानै भट होनाया जोंनि साफ्रोमनिबो मोनथायल' नङा बेयो जोंनि डिउटिबो बे डिउटिखौ जाहाथे बयबो पालन खालामो बेखौनो आं खावलायनाय होबाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा
नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।